आं गिबियाव नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों गासैबो सुबुं माहारिनो गोदान बोसोर 2023 इंराजि बोसोरनि आरो फैगौ मागो दमासि दाननि आं गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासिग्रोयो। दिनै गलाघाट जिल्ला बर' फरायसा आफादनि जा 40थि बोसोरसालिया जथुमा गलाघाट जिल्लानि धनस्रि हालामनि बे रंजालि नगर जयन्तिपुराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लानाय जादों। दिनै बेनिनो गिबि हाबाफारि आरो गाबोन 11 आरो 12 फैगौ 12सिम बे जाबाय थागोन। दा दिनै गिबि हाबाफारि हिसाबै जोङो बे बान्जाय आफादनि दैदेननायाव जोङो गाहाय दरखं बेखेव होबाय जिबन सुतिया बिथांनि आखाइजों आरो सरुभथार नि एसडिअ मा होनो बिडिअनि आखाइजों जोङो गाहाय सायनासालिखौ बेखेवबाय आरो बे आलासि जिरायसालिखौ जोङो सेक्टर कामान्डार पिपि मुकेशनि आखाइजों बेखेवदों। आरो बेनि लोगोसे जों सरुभथारनि असि जितुमनि डेका बिथाङा भलिबल बादायलायनायखौ बेखेवबाय आरो धनसिरि महकुमानि गेलेमु बिफाननि नेहाथारि प्रमानन्द लाहन बिथाङा आइजोफोरनि काबादि गेलेनायखौ बेखेवनानै होबाय। आरो दा मोनाबिलियाव गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेल जागोन। थान्दै मेलाव जोंनि गोजोनथाव मोनसे बाथ्रा, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहाय अबजारभार हिसाबै बाहागो लाफैगोन। आरो मोनाबिलिनि समाव जोंनि हारिमु बिलिफां दङ, बे हारिमु बिलिफांखौ धनस्रि जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि राजकुमार सरगियारि बिथाङा बेखेवगोन। आरो गाबोननि हाबाफारि एबा 11 जानुवारिनि हाबाफारिया जाहैदों फुंनि समाव 8 बाजियाव गलाघाट जिल्ला आबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन। एखे समावनो बे गलाघाट जिल्लायाव मोन 7 जा आन्सलिक कमिटि दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्सलिक कमिटिनि आफादगिरि बिथांमोनाबो फिरफिला बिरहोगोन। बेनि उननि समाव जोङो मोनसे हाबाफारि लादों। गलाघाट जिल्ला एबसुआ आबाद बिथिंजों जोङो बोरै गोनोखोआरि आदब खायदाजों जोङो दिनै जौगालांनो हायो बा गावनि आथिङाव गावजों गसंनो हायो, बेनि थाखाय मोनसे सेमिनार लानाय जादों, सावरायमा मेल। बेवहाय आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटि जरहाट भाइस चेन्सेलर बिथां बिद्युत चन्दन डेका सारा जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो फुंखा सुबुं महरै मनुज बसुमतारी, अन्जन लिम्बु बिथांमोना थागोन। बेनि लोगोसे जोङो माननि आलासि महरै जोङो सरुभथार साब डिभिजननि एसडिअ सिभिल देनसिंभा बरुवा बायदेव आरो एग्रिकालसार अफिसार साब डिभिजननि तपन ब्रह्म बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। आरो जेसेबां धनस्रि साब डिभिजनाव अफिसार्सफोर दङ, बिथांमोनखौ जों गासैखौबो हांख्रायजोबदों। आरो बेनि लोगोसे जोङो मोनसे हाबाफारि लादों, रायजो राजाया हयथ' गोजोननाय मोनगोन बा मोजां नांगोन। जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखा आंनि गावनि नाजानायनि गेजेरजों आं बे रंजालि नगर जयन्तिपुर गेलेग्रा फोथाराव आं गायसननानै होनाय जादों। बेखौ जोंनि मिरुनि फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा गाबोन बेखेवनानै होगोन। बेनि लोगोसे जों जोबथा जा सान 12 जानुवारि खालि जोङो फुंनि समाव 9 रिंगायाव जोंहा जिहेथु आसाम नागालेण्ड बर्डार ओनसोल, बियो आसाम नागालेण्डनि जा रालान साब डिभिजन, बे रालान साब डिभिजननि एसडिअ सिभिल नागालेण्डनि बिथाङा फैनानै बे रेलिखौ बेखेवनानै होगोन। आरो बेहाय जोङो आदिबासि, आसामिस बिहु, बिदिनो मनिपुरि, राभा, गुबुन गुबुन जेसेबां हारि माहारि जोंनि बे ओनसोलाव दङ, बिथांमोनखौ जों हांख्रायजोबदों। बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना जोंनो खोथा होदों। बेनि गेजेरजों जों बे रेलिखौ जों मावफुंगोन। आरो बेनि उननि समाव जों बेलासे दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि नीलेश्वर ब्रह्मनि आफादगिरि मासि नाजावनायाव बेलासे गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव बिटिसिनि गाहाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बेखेवगिरि महरै हांख्रायदों। बिथाङा फैनायनि खोथा होदों जोंनो। आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नुजाफैगोन। आरो लोगोसे माननि आलासि महरै जोंनि बिकेडाब्लिउएसि एबा बर' कसारि गाव हायुं खुंथाइनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा नुजाफैगोन। लोगोसे सरुभथार समस्तिनि मानगोनां सासे गोख्रों माने मावथि एमएलए। बिथां बिस्वजित फुकना नुजाफैनाय लोगोसे बिथाङा बे रंजालि नगर जयन्तिपुरनि जे गेलेग्रा फोथार, बेखौ स्टेडियाम महरै बिथाङा गायसननो थाखाय बिथाङा नाजादों आरो बिथाङा 12 खालार खालि बेनि फाउन्डेसनखौबो बेहाय खालामफैगोन। बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्राबो। आं फै दिनै जिहेथु जोंनि अफिसार्सफोर बा जोंनि आलासिफोरनि जोंखौ रेसपन्स होनायखौ जों नुनो मोन्दों। बेनि गेजेरजों गासैबो फैबाय थानाय समफोराव जायफोर आलासिखौ जों हांख्रायना दोनदों, बिथांमोनाबो जोंखौ मदद होफैगोन, नुजाफैगोन। जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंनायनि आं बेखौ मिजिंथिदों। लोगोसे जोंनि गासैबो हारि माहारिनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जोंनि उरियामघाट ओनसोला बा बे रेंमा ओनसोला मोनसे मिनि इण्डिया बादि। मोनफ्रोमबो धोरोमनि, मोनफ्रोमबो फोलेरनि, मोनफ्रोमबो हारिनि सुबुंफोर दङ। जों गासैबो जयैनो थायो आरो बिथांमोनाबो लैहोर लैहोरनो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो फैगोनखौ जों हास्थायदों आरो बिथांमोनखौ जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनो लुबैयो।